मोजां फुरा मानसिखा हाइवेयानो बुंजोब्बाय स्टेट सिनेमा नायनायनि बिहिर रामफल बिल रुपनाथ फिल्डआव फुरा बिहिरखा फाखै जाबनाय बायदिखा फाग्ला बायदि मानसिखा स्टेट सिनेमा नायनानै ओंखारबाय फुरा मानसि लोब लोब मानसि गला गावजोबखादों रामफल बिल रुपनाथ फिल्डआव स्टेट सिनेमा जादोंमोन ओमफ्राय बाहाय नायदो नै मानसिफ्रा नायग्राफ्रा दिनै दिनाबो माने अखायाबो हानानै होआसै जा मोजां अखा हाहाङैनो दंगासिनो दाबो फुरा मानसिफ्रा बिहिर नै बिसोरबो फैलायबावदोंसो नै गाननायग्राफ्रा आयौ मालाय बा ओरैबायदि मानसि दासिमबो जोबा आरो दंबावो नै सोरनाबा फुरा मानसि गिदिर बेसे गोबावजों जोबगोन जाखो मानसिफ्रालाय बाप स्टेट सिनेमा नायग्राफोर